हान्जायाथ' थायो थाब्लाबो जों जोंनि एपिबिनि जिथु स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजि प्लानजोंनो जों आवगायलांगोन मानसिफ्रा अल्टारनेटिभ नागिरनानै दङमोन बिकल्प मोनसे नागिरनानै दङमोन गोबाङा दिनै जोंजों दङ आरो जोङो जिहेतु पाब्लिकलि जोङो जयनिं प्रग्राम लाथ'वाखै बेनिखाय बिबांखौ नुनाय जायाखै Long live, long live, long live. Our chairperson, Dr. Anjali Timari, long live, long live, long live. Our chairperson, Dr. Anjali Timari, long live, long live, long live. Our welcome APB, welcome. जों दिनै बेवहाय खख्लाबारि ब्लकखौ दाफुंबाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि ओमफ्राय बेवहाय गासै 35निबो बारा सोद्रोमा लानानै दानाय जादों मोनसे गोख्रों ब्लक कमिटि बेवहाय राजेन्द्र बसुमतारीखौ आफादगिरि आरो दुर्गेश्वर रामसियारि बिथांखौ गाहाय नेहाथारि हिसाबै लानानैहाय कमिटिखौ दाफुंनाय जादों जिहेतु बिटिसि बिसायख'थिया खाथिनि सायाव खाथिसै नोंथांमोननि गोदानै दाजानाय राजखान्थिया माबायदि साखाफोरा इलेक्सनावथ' बाहागो लानाय जाखागोन जोङो गोदान हान्जा हिसाबै जोंहा जास्ट 2 दानल' जादों जोंनि हान्जाया थेवब्लाबो जोङो जोंनि जिखिनि दानांगौ दा डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो बुथ लेभेलनि कमिटि बेखिनिखौ दाफुंबाय थानाय जादों आरो बे जुन दाननि गेजेरावनो जोङो गासै कमिटि दानायखौ कमप्लिट खालामगोन आरो बिनि उननिफ्राय जोङो इलेक्सननि थाखाय साखाफारा जागोन जिहेतु बिटिसिआव मोननै राजखान्थि हान्जा दंखायो माबायदि जुजिगोन नोंथांमोना फैबाय थानाय समाव मोननै राजखान्थि हान्जा दंखायो जोंनि गेजेरावहाय आरो गुबुन नेशनेल पार्टिफोरबो दङ जायफ्रा बेवहाय बाहागो लादों सिगाङावबो आरो लाफैगोन गावबा गाव स्ट्रेटेजिजों आवगायगोन हान्जायाथ' थायो थाब्लाबो जों जोंनि एपिबिनि जिथु स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजि प्लानजोंनो जों आवगायलांगोन जिहेतु मोन 40 बियाबता दङ बिनि गेजेराव मोनबेसेसो होगोन नोंथांमोना जों बेखौहाय दिनैनो बुंनो हाया बुंथ'नाय नङा सम जायाखै जोंहा बेखौ बुंनो थाखाय आरो स्पेशेलि गासै कमिटिफोरखौ दाखांनायनि उनाव जोङो रिपर्ट लागोन गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय गासैबो समस्टिनिफ्राय बेनि उनाव जोङो बेसेबाङाव होगोन बेखौ थि खालामगोन बेसेबांसो आखाबादि नोंथांमोना जिहेतु 40ता बियाबनि गेजेराव जों बेसेबाङाव होगोन जों बेखौनो दिनै थिरांथा खालामाखै कारण जोङो कमिटिफोरखौ दाखांनायनि उनाव जोङो गासै ग्रासरुट लेभेलनिफ्राय रिपर्टफोर लागोन गासैबो कमिटिनिफ्राय डिस्ट्रिक्ट ब्लक आरो प्राइमारि कमिटि प्लास बुथ कमिटिफोरनिफ्राय जोङो रिपर्टखौ लानानैसो जोङो आवगायगोन आरो ओरैनो जोङो गोबां आसा खालामदों खारन मानसिफ्रा अल्टारनेटिभ नागिरनानै दङमोन बिकल्प मोनसे नागिरनानै दङमोन गोबाङा दिनै जोंजों दङ आरो जोङो जिहेतु पाब्लिकलि जोङो जयनिं प्रग्राम लाथ'वाखै बेनिखाय बिबांखौ नुनाय जायाखै गोबाङा जयनिंनि थाखाय नेगासिनो दङ जोङो दा बे स्ट्राक्चार दानाया कमप्लिट जानायनि उनाव जोङो पाब्लिकलि जयनिं प्रग्रामफोरखौ लागोन आरो अब्लानानो जोङो जोंनि जि गोहो बेखौ जोङो हमनो हागोन रायजो राजाफोरनिफ्राय जिहेतु अल्टारनेटिभ पार्टि गोदान पार्टि हिसाबै माबायदि अनसायनाय मोन्दों मोनाखै मा फोरमायगोन दा जों जिबादि सानदोंमोन बेनिफ्राय गोबां बारा जोङो अनसायनाय मोन्दों मानसिफ्रा ओरैबादि नागिरो सानफ्रोमबो फन खालामनानै माने जइन जानो हाबनो सापर्ट खालामनो बेखौनोल' फन खालामनानै बयबो बुंहरबाय थायो आं बेनिखायनो बुंदों जे जोङो पाब्लिक जयनिं प्रग्रामखौ लानो हायिखाय दायो अपेनलि जइन जानायखौ जों नुवाखै हाबनायखौ नुवाखै खिन्थु जोंजों इतिमध्य गोबाङानो कन्टेक्ट खालामदों दङ आरो जोङो थेवब्लाबो जों आरो खावलायबावगोन रायजो राजाखौ जाहाथे एपिबिआव बयबो फैयो मदद होयो आरो गोदान मोनसे थांखिजों जाहाथे आवगायो